गोदान साख्रि फैदों जायफ्रा इन्टारेस्टेड दङ नोंथांमोना कन्ट्रेक्चुअल बेसिसाव साख्रि मावनो हागोन बेनो जाबाय ड्राइभार पस्टआव दा बेखौ नायनोब्ला अफिसियेल नटिफिकेसन दंखायो टेनसन गैया नैबाव नोंथांमोना क्लिक खालाम कन्ट्रेक्चुअल बेसिसाव जोङो बेयाव क्लिक खालामबा नोंथांमोना अफिसियेल नटिफिकेसन बावहाय डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो जायफ्रा इन्टारेस्टेड दङ बेयाव नायनो हागोन बेनो जाबाय मोनसे खामानि माव स्टेन्डार्ड फर्म मोनो बेयाव फिलआप खालामनानैसो नोंथांमोना गासैबो डकुमेन्ट्सखौ कपि खालामनानै सेल्फ एटेस्टेड होदो बेनिफ्राय आईडी प्रुफ नोंथांमोनाबो गांसे हरफानांगोन बेनिफ्राय फट' नोंथांमोना गांसे हरफानांगोन देन एड्रेसा नैबे डिस्ट्रिक्ट लिगेल सार्भिस अथरिटि एबा DLSA होनना बुङो बेयाव थांनानै मसलपुराव नोंथांमोना थांनांगोन पस्टआ मोनसेल' ड्राइभार स्किल टेस्ट आरो ड्राइभिं टेस्ट लानाय जागोन बा इन्टारभिउ लानाय जागोन 15,000 पर मान्थ बेथनखौ मोननो हागोन ओके एन्ड क्लास 8 पास मिनिमाम मेक्सिमाम बेसेबां दं खोथा गैया नाथाय LMB लाइसेन्सआ नोंथांमोना थानांगोन बैसो 18 निफ्राय जोंनि STPआ 45 इयार्ससिम देन हाउ टु एप्लाइ होनोबा बेनो स्टेन्डार्ड फर्मआव फिलआप खालामनानै गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरक्स कपि खालामनानै एप्लिकेसन ड्रप बक्स दङ डाइरेक्ट डिस्ट्रिक्ट लिगेल सार्भिस अथरिटि बाक्सायाव थांनानै नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन बेनो नोंथांमोना बेयावबो एक्चुअली स्पिड पोस्ट खालामनानै हरनो हागोन जायफ्रा गुबुननि दङ गुबुन डिस्ट्रिक्ट दङबा बाव नोंथांमोना हरबानो जाबाय लास्ट डेट नोंथांमोना मोनदों बेनो जाबाय 12 जुनसिम बियो थागोन ओके दायो सोलिगासिनो दङ एप्लाइखौ नोंथांमोना बयबो खालामनो हासिगोन दा बेनि सिलेक्शन प्रसेसखौ नायोबा नोंथांमोना मा बेनो जाहैबाय जास्ट माने इन्टारभिउ लागोन बेनिफ्राय स्किल टेस्ट लायो आरो बे जाहैबाय कन्ट्रेक्चुवेलावसो मोनगोन नोंथांमोना आरो डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन जाज बावहाय थांबानो जाबाय आरो एड्रेसा बेनो जायखिजाया थांबानो नोंथांमोना एप्लाइखौ बावहाय होना फैदो आरो इन्टारभिउखौ थाबैनो अफिसियेल वेबसाइटआव होयो नोंथांमोना जिनोखि दा आं जिखि नोंथांमोना देखायदोंना नैबे अफिसियेल वेबसाइटआ बेयावनो नोंथांमोना जायफ्रा सर्टलिस्ट जायो बाव लिंहरगोन आरो थांनाय बारनिया नैबावहाय फैदों नैबे फेब्रुवारि दानाव जादोंमोन बिथांमोनाबो ड्राइभिं टेस्ट स्किल टेस्ट होनानै खायसे साख्रि मोनलांबाय दा जायफ्रा इन्टारेस्टेड दङ आरो बेल' नङा उदालगुरिना दाखालि जालांबाय बावहाय मोनबाय आरो क'क्राझारना आरो लोगोसे चिरांना लासै खबर मोनबाय थागोन जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट जुडिसियारियाव फैयोब्ला दा नोंथांमोना बेयावबो साख्रि ओंखारदोंमोन दा जों बेयाव क्लिक खालामनानै नैबावहाय क्लिक खालाम अफिसियेल वेबसाइटआ मोनफा दंखाजोबो डिसक्रिपसनाव बेयाव क्लिक खालामनांगौ आरो खालामनाय लोगो लोगो अफिसियेल नटिफिकेसन बेबो सेम प्रसेस नोंथांमोना स्टेन्डार्ड फर्मआव फिलआप खालामबानो जाबाय अके 15,000 सेलारि बेबो सेम गासैबो आं खोन्थाखाबाय नोंथांमोना 1 इयार आरो समजों लोगोसे बारायबाय थागोन एन्ड नोंथांमोननिया बे पस्टआ आनरिजार्भ गासैबो खालामनो हायो मिनिमाम क्लास 8 पास मेक्सिमाम बेसेबां दं खोथा गैया LMB लाइसेन्स थाबानो जाबाय नोंथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन दा बिनि लास्ट डेट नायोबा बिनि लास्ट डेटआ जाहैबाय 8 जुनसिम दङ दा बिनि एप्लाइआ जागासिनो दङ नोंथांमोना जायफ्रा इन्टारेस्टेड दङ ड्राइभार पस्टआव बेखौ एप्लाइखौ जाहाथे नोंथांमोना खालामो अके बेबो सेम प्रसेस बे जाबाय क'क्राझाराव नोंथांमोना बेखौ एप्लाइखौ खालामनांगोन दा जों गाहायाव फैयोब्ला माखासे डिटेल्स दङ बेनो जाबाय डिस्ट्रिक्ट सेसन जाज क'क्राझार एबा DLSA दङ बेवहाय नोंथांमोना थांनानै एप्लाइखौ खालामनांगोन गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरक्स कपि खालामनानै सेल्फ एटेस्टेड नोंथांमोना जाहाथे होयो आरो इन्टारभिउ डेटखौ नोंथांमोना लासै खबरखौ मोनबाय थागोन माने नोंथांनाव कलबो थांगोन आरो वेबसाइटआव नोंथांमोना नायबाय था दानिया फैबाय WCDआव जायफ्रानोखि इन्टारेस्टेड दङ टेम्परारि एबा कन्ट्रेक्चुवेल बेसिसाव नोंथांमोना एंगेजमेन्ट जाना थानांगोन बेनो जाबाय मिशन शक्तिनि आन्डाराव बे मोनसे मिशन थ' बे साख्रिया थाबाय थायो मोनसे मिनिस्ट्रि लेभेलनि साख्रि बियो सेन्ट्रेलनि एक्चुवेलि मिशन दा बावहाय मोनोब्ला नोंथांमोना एंगेजमेन्ट जानानै थाबाय थानो हागोन दा बे जाबाय माजुलिनिफ्राय फैदों डिस्ट्रिक्ट ससियेल वेलफेयार अफिस माजुलि डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों आरो बावहाय नोंथांमोना जायफ्रा इन्टारेस्टेड दङ बयबो एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेखौ नायोब्ला केस वर्काराव सानै पस्टआ दङ दा बिनि मिनिमाम एक्सपिरियेन्स जाबाय 3 इयार्स वर्किं एक्सपिरियेन्स NGO जा बा गभर्नमेन्ट सेक्टर जा थानाय जानांगोन 25,000 पर मान्थ नोंथांमोना मोननो हागोन केस वर्कारनि नोंथांमोना फरायनाय जानांगोन बेनो जाहैबाय बेचेलर्स डिग्री पास खालामनांगोन बेनो जाबाय साबजेक्टआ ल'आनो जा ससियेल वर्क जा ससियल'जि बा ससियेल साइन्स बा साइक'लजि नोंथांमोना बेयाव थानाय जानांगोन आरो होमबासो बे पस्टआव इलिजिबल जागोन एन्ड काउन्सिलर पस्ट दङ बेखौ नायोबा नोंथांमोना बेयावबो डिग्री खालामनाय जानांगोन जेरैहाय नोंथांमोना साइक'लजि लेभेलाव बा जि होनाय दङ बेवहाय एक्चुवेलि सिम्पल डिग्री पासआ बेवहाय खालामनो हानाय नङा दे आं बेखौ खोन्थाखाबाय 3 इयार्स वर्किं एक्सपिरियेन्स 25,000 पर मान्थ अफिस एसिस्टेन्ट OA पस्टआव 1 दङ बेवहाय जायखिजाया नोंथांमोना मा बेनो जाबाय डिग्री पास खालामनांगोन बेनिफ्राय कम्पिउटार नलेजआ नोंथांमोना थानाय जानांगोन अनलि माने बेवहाय नोंथांमोना 1 पस्ट मोनदों बेनि गेजेराव 3 इयार्स वर्किं एक्सपिरियेन्स बावबो बिदों 20,000 पर मान्थ जायनोखि आइजोफोरा बांसिन प्रेफारेन्सखौ मोनगोन बाट हौवाफोराबो बे पस्टआव खालामनो हायो MPW माल्टिपार्पास वर्काराव सासे पस्ट दङ बेवहाय हाई स्कुल पास खालामनांगोन बा नोंथांमोना 10 पास मिनिमाम आरो एन्ड HS पास
देन बेनिफ्राय बावहाय जिनोखि एक्सुअलि हिन्जावफ्रा बावहाय हागोन 14,000 पर मान्थ बेखौ बुंदों देन बेनिफ्राय गार्डआव सानै पस्ट दङ HSLC पास खालामनांगोन बेनिफ्राय 2 years वर्किं एक्सपिरियेन्स 12,000 पर मान्थ बाव बेथनखौ मोननो हागोन दा सर्टलिस्ट केन्डिडेटफोरा बावहाय इन्टारभिउ होनो मोनगोन भाइभा टेस्ट दङ बावहाय डाइरेक्ट आरो बे एप्लाइआ डिस्ट्रिक्ट ससियेल वेलफेयार अफिस माजुलियावसो जागोन आरो दा जोंनि बिटिसिना खालामनाङा गोजानद्राय जागोन आरो जायफ्रानाखि माजुलि सानै दङ बिथांमोना खालामबानो जाबाय स्टेन्डार्ड फर्माव फिलआप खालामनानै डिस्ट्रिक्ट ससियेल वेलफेयार अफिस माजुलियाव नोंथांमोना हैबानो जाबाय आरो दा एक्सुअलि नोंथांमोना बावहायनो एप्लिकेशनखौ नोंथांमोना लास्ट डेट 17 जुनसिम खालामनो हागोन आरो जोंबो हमना ला एग्जाम्पल बिटिसिनियाबो बावहाय फिन खालामनानै हरनांगोन बा फिनावहाय नाम्बाराव दङना बावहाय पस्ट खालामना हरबानो जाबाय नाथाय आं सानो गोजानद्राय जागोन थ' नोंथांमोना जुदि इन्ट्रेस्टेड दंबा हरबानो जाबाय आरो दा बेनो दिनैनि थाखाय आपडेटआ